लोगोफोर एसे लोगोफोरसो नै आयो थांगासिनो दङ हाबाथिलियाव हाबायाबो इमान गोजान नङा गामियावनो खाथियावनो आङो थांनि नै मोनबायानो हाबाथिलिया मोनबाय इमान गोजान नङा खाथियावनो नै बेजों हाबला मोनबाय नै नुनोनो हाबाथिलियाव नै होमब्ला गारिखौ नैबेयाव दोननायसै बार गोजायाव दोननानै खाथियाव दोननायसै नैबावनो दोननायसै नैबाव दोनबाय आं नै हाबाया बेनो नै नैबे हाबाथिलियाव सफैबाय बेनो आरोखि हाबाया बेम दामगासिनो दं नै बेनिफ्राय नै बेयाव जेनेरेटर एरि दङ स्क्रिन खोंजोबखाबाय नै रेडिखासै ओरैहाय रेडि जोबखासै नै बेजों ओंखाम ओंख्रि संग्रानदां नै आंबो दोननोसो फैदों दा बेयो जाबाय गेट नामा नायदो जिसया रहिमान गेटना जादों मोजां बिराद मोजां जादों नैबे बिलाइफोरखौ माबा गोथां बायदि नुलाय थिखादों नै ओरैबायदि बानायसै ना कम्पानियानो डेन्जारखा होनदां नै डेन्जार बानायखादों गोजौआवबो नुबाय ना नै वा डेन्जार बानायखादों नै लामायाखौ एसे मोजां खालामना होदों हिन्जाव गोदान लागोसै बियो ने मा गामि होनदोंमोनलाय आमथिखानि माबामोन दं माने लोगोफोर दैखरगुरिनि लोगोफोरखौ दङ नै सिनायहरबाय आङो आमथिखानि हिन्जाव गोदान गाबखाबायबो गाबोनथ' नायङा मारै गाबनांगौ जाखो नालाय मोजां दा हिन्जाव गोदान लागो जाहैबाय बिथाङाबो आच्छा हौवा गोदान लागोनिफ्राय बरायबाय नोंथांखौ एसे नायदिंनि आं नैबे सारियाव जिरायनानै थानाया जाबाय हिन्जाव गोदान लागोनि न'खरनि जाथि खुरमाफोर आलासि मानगोनां आलासिफोर बिथांमोना सफैनानै दा रेस्ट लादों बिसोरो हिन्जाव गोदान लागोनिफ्राय आलासिफोरनो नै दै होदों जोंनि लाइमोनफोरा दै राननानै होदों साहा मुरि होबाय बेनिफ्राय दसे जिरायनानैहाय माने जाहोसिगोन आरोखि दायो जे हिन्जाव गोदान लागोनिफ्राय फैनाय आलासिफोर बेखौ जाहोगासिनो दङ जोङो जागासिनो दङ खावसे जाबाय खावसे बेनिफ्राय एसे नायनो अन्थाइ मन्दिर थांनानै एसे नायलाबायनो र' मानगोनां आलासिफोरखौ जाहोनाय जाबाय बेवहाय दे हिन्जाव गोदान लागोनि आलासिफोर जायफ्रा हिन्जाव गोदान लागोनिफ्राय आलासि महरै नुजाफैयो न'खरनि जाथि खुरमाफोर बेजों लोगोसे आलासिफोर बिथांमोना बिदिनो दान होनायखौ नुनो मोनदों सिं साबाय नामा बेवहाय सिं साखै दा सांबाय लादों नै हिन्जाव गोदानजोंहाय आंसो नायलाबायबाय नैबे माबा ओरै खेबावनांगौ नै जागोन ना फट' लासाव लादों नै बिब'ना माथो बेवहाय बिब' नामा बिब' सिनायखादों आं लोगोफोर सम बोथोर बायदियै आलासिफ्राबो जाखांबाय जागासिनो दङ दा जोंबो जानायसैयानो माने उदैयाथ' मानिया थोनजेनबाय जादो होननानैहाय दा उफाय गैया आरो जानायसै आरोखि हादालाय सानसेल' खेबा लां आंखौ खेबा लादों लोगोफोर उखैबाय नालाय जानायसै जानायनि उनावहाय हिन्जाव गोदान लागो बिदाय होनायखौबो आं नोंथांमोननो सेयार खालामगोन दा जोङो एसे जानो लाग्रोनि लोगोफोर एसे जाग्रोनि मा जागोन मिथिगौ आसाम ट्रेक्टर अमा होनबाथाय बर'नि फेभरेट जाहैखाबाय दा
अमा मोनजायाबा बोरैबा मोननायखायो मिथिखागौ नोंसोरो कालसारावनो गोदो लिरना दोनखादोंब्रा बर'फ्रा अमा जायोरानो बैष्णब दानब असुर होननानैहाय बै समाव लिरखादों नालाय अमाखौबा जाखायो आरोखि जों बिराद मोजां मोनो बेयो हिन्जाव गोदान लागोखौ बिदाय होनायसै हिन्जाव गोदान न'खरनिफ्राय हौवा गोदान हिन्जाव गोदान लागो जोबफैनाय बिमा बिफा बेजों लोगोसे जाथि खुरमाखौ बिदाय होनायसै आरो बिसोरबो आङो थांनो देखायनो नाजानो देखायनो बिसोरो जाबाय हिन्जाव गोदान लागोनि फ्राय नुजाफैनो हानाय आलासिफोर दा बिदाय होसिगोन बिसोरो हिन्जाव गोदान बिसोरो हिन्जाव गोदान लागोनि हौवा गोदान लागोनि आरोखि बिसोरो ओमफ्राय ओरै थानाया जाहैबाय हौवा गोदान हिन्जाव गोदान बिबुंथि जेलसन केमेरामेन दे हिन्जाव गोदान लागोखौ बिदाय होखांबाय हिन्जाव गोदानखौ बिदाय होखांनायनि उनावहाय दा माइना गैन' आलासिफोर दंफैयो दा आलासिफोरा एसे जिरायलादों खालाक देखलाक नहीं देखलाक तो देखिए देखलाक नहीं थोके भी देखलाक है थोके देखलाक नहीं सोते देखला नहीं तो इजक आओ इजक जाबे थोय दुख बे इजक कुरुक लोगोफोर दायो आं देखायबाय नोंथांमोननो दिनैनि जोंनि गामिनि जे हाबा जिसया आरो रहिमामोननि गोथार जुलि हाबा बेयाव फैबाय बेनिफ्राय आं नोंथांमोन देखायबाय मेन गेटनिफ्राय लानानै देखायबाय बेनिफ्राय आलासि रिसेपसननिफ्राय लानानै आलासि बिदाय होनायसिम आं नोंथांमोन देखायबाय दा बेनोसै दिनैनि जि हाबानि ब्लग आङो बेनोसै लोगोफोर जानाय लोंनाय गासैबो देखायबाय दा गोबां नुजाफैनाय आलासिफ्राबो थांला जोब्बाय बेनिफ्राय हिन्जाव गोदान लागाबो थांबाय दा सम बोथोर बायदि माथो आंबो बिदाय जानोसै आरो माथोबाव आसा खालामबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै होदो बेनिफ्राय माबा मोनसे सोंनांगौ दंब्ला कमेन्ट खालामना सोंहरदो अब्ला लोगोफोर दिनै आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय।